दिनै थैयाबा थैलां बे गरमजों बानलु बमब्रा जाना होनायजों बिदाय बुहुम बिदाय बिदाय दिनैनिफ्राय बिदाय बिदाय बुहुम बिदाय आयै फिसा हौवा अमा राजा मा जाखो आयै आंनि फिसा हौवा मा जाखो हाबाब आंनि फिसा हौवा आयै मा जाखो फिसा मा जाखो आयै आलु जोब्बाय आथिं आखाइ उदै बिखा बिख्लो खर' मेलेम आलु जोब्बायलै आयै बे बानलु गिदिरखौ जानानै बेबायदिसो जाबाय नोङो हा सोर जानो खिन्थानाय नोंखौ ओंखाम जाया मा जाया बानलुखौ हा बेनिखायनो बानलु बमब्रुआ थाइसे गैलाथ' आरो टेबुलाव बिफा नै नों सालाखौ नायफैद' माबा जाबाय गोदाव सोराव खामानि मावलाबाय थागोन सोर नोंखौ सान्दुं गोसायाव बानलु राजाखौ जानो खोन्थानांगौ जाखो हा रागायानो बाराद्राय रागायावनो थैगोन बे सानसे गावनि रागाखौनो बांसिन गिदिर खालामो हा माथो उन्दुलाबायना थाखो बे सान्दुं गोसायावलाय नै नों सालाया बानलु जानानै लांगाब गोग्लैना दङ आलौबायलै मालै आंनि सारादुनि थाखायसो बनसिनो खोन्थादोंमोन नामाब्रा मा दाबो आंनि खुगाखौ फाहामला आलौ जोब्बायलै गुस्थिया आलौ जोब्बाय दे बिफा थिखांद' बे गथ' सासेजों मा जाबावगोन नोंसोरनि आखलखौ नायनानै ला आरो माबा मोनसे थिनो माबा मोनसे बारा खालामनानै खिन्थियो नै जाबायानो ना बानलु जानानै आदेलाय बिफाखौसो नायनाय जायो ना मायो अनो ना अना होननानै जात खालामबाय थागोन बियो बानलु बमब्राखौलाय सोर जानो खिन्थायामोन बेखौ इसिबां थाइसे गोजोन गावबो खर' गाज्रि मालायखौबो खर' गाज्रि खालामफागोन आदेलाय दे बिमा दै एसे होफैलाय गोदाव सोराव खामानिखौ मानो मावो नों अमा राजा हा दा बोरै मोनदों बानलु जानानै नामफाबायदि मोनदों नामफाबायदि उदैयाव मस्लायबाय नुबाय बिफा रावफोरा माबायदि बाहायदों नुबाय दे दैखौ लोंदो अमा राजा लोंना हो एसे खालि फाल्थु खामानि मावलाबाय थागोन रागाखौनो बांसिन गिदिर खालामो आयौ आदेलाय आफालाय आं थैसिगोन खोमा आलौनानै डाक्टरनावसो लांनोसै नामा बिमा बेखौ लाङाहाय मा दानो डाक्टरनाव लांबाबो कर'नासो होनजालायगोन ला ओइ दुम्फामोनाव जुमाय संनाय दंना गैयाथाय जुमाय गिसि बिनि अफ्रिया बै जुमायनि अफ्रिया बेखौ दौबा माथो हामोनो र' फन खालामनि आं हेलौ दुम्फाव आनैसो माने नोंसाथ' जौ सङोहाय गेजेर अमानो अफ्रि होनो थाखाय बेनिखायनो जौ संनाय दङबा बे जौनि अफ्रिखौ एसे नांगौमोन दे अब्लालाय थाबैनो लाबोदो दे दसे बिदिनो थाथ' दुम्फाबो फैगासिनो दङनो थैबाय नामाब्रा हां लादोंना लाखिब्रा बेलाय दस्ति अमा राजा थैबा सारादुआव मा जागोनलै जों मोननाय मानि जानांगौलै जाजोबनांगौ बिनि सारादुआव मा खांगोन नों अमा राजानि सारादुआव दै होफैगोन आं दै खांगोन आं बिनि सारादुआव माथो फेलेब बावदोंलै मानसियालाय थैयाखै नामाब्रा जानोलै अमा राजाखौलाय सिलाथां सिगुनथां जानो जोमनाय बायदि माखौ नायबाय थागोन नोंसोरलाय मालै बे दुम्फाव माथो अमा राजाया बानलु जानानै थैहां जानानै दङनो बानलु बेसेबा गिदिरखौनो थाइसे जादोंनो माथो बुंनोब्रा बेखौलाय होगालाय बोरो नायनो आं मानसिखौ अमा राजा नै अफ्रिया लाबोबाय आं सालाव नोंसो आयु माबायदिखा गावखौ अननानै गावनि थाखाय आं अफ्रि लाना फैलायबाय आंखौसो दाय जाबावबाय आदेलाय बे गासिबो दुम्फाव लोदोब बुसावनि थाखाय जादों आदै देलाय आलाय मा खालामनायखो नोंखौ आदै आं जेबो बुंला बिदाय नै अमा राजा बेखौ जा हामगोनदां एसे आलौनायफोरा आलौगागोनदां आदेलाय दौना आदेलाय नो होमबालाय बोरै मोनखो अमा राजा सोरलाय बे जोगोनार फिथाइ बायदिया सोर
अमा राजा मोजां जाखांनायखाय आंखौ सिनायलासो होनबावबाय नों मोजाङै खोन्थानोबा खोन्था नोंसोर आरो मानो फैदों बेवहाय आयु सिनायबावला अमा राजाया आं दुम्फाखौनो याय दुमफाव लोदो बुसावसाला नोंनि थाखायनो आं दिनै जम राजानि न'आव मोनहैथारसिगौमोन मोजांसो आलासि जाना फैनो हागौमोन नोङो आच्छा बिदिबा नोंखौनो थिनहरनि आं थांनो नामा नोङो जम राजानि न'आव आंखौ रागा फोजोंना मिथिबाय नोंनि मोजांनि थाखायसो फैदों आङो नोंखौ बिदि थैहां थैहां जाबाय होननाय खोनानानै आरो आंखौसो जावहरदों नों बेफोर गासिबो नोंनि थाखायसो जादों नोंनि थाखाय थांनोसै मोदोमाव सामस सिथाबनाय जागासिनो दङनो नायहैनोसै थुदो र'लै एपिसडखौ फोजोबना गालांथारनि अमा राजाजों दुमफावजों दानो महाभारत रामायण जालायगोन र' दस्ति र' दाहाय आंबो सामस सिथाबनो थांफागोन बहा सामस सिथाबदोंलै मा बुस्थु बेलाय मा सामस सिथाबलायनायलै माबालै सामस माने कर'ना भेक्सिन लाखांनायनि उनाव सामस सिथाबदोंनोलै मानसिफोरनाव बेखौ नायनो थांनो नागिरदों जों आंबो थाङो याय मालै साला हौवाफोरजों खिथु खिथु थांफानो लाजिया नामा नों दुमफाव दरखार नांदों नोंसोरखौसो लाजिनो आङो लाजियाबो नोंसोरनि खोथाया बहा सिथाबदोंहाय सामसा सन्थला मानसिफोरनाव सम्भब उजिदोंनोलै बेखौ नायनो थांनायदों फै माबा र' नांलायग्रोनि दुमफावजों अमा राजा आंबो नोंजों बिराद नांलायनो दङ खिन्थु नांलायथ'ला थलाय सामस सिथाबनायखौ नायनो थांनि थौ बिदिबालाय खिन्थु नांलायथारनांगौ बावनो मोना आं बावा जुदि आं बावोबा आंखौ गोसोखांहोबानो जाबाय नों अमा राजा अख्रे